आंना आहुल राबा आङो बे मजाथि गामिनि खाथिनिखा लकेलनिखा नोंथाङा दिनै टिए आर्मियाव सेलेक्सन जाबाय मा बुंगोन बे समाव बे टिए सेलेक्सन जानाया आंहा बिमा बिफानि आशीर्बादाव जाबाय ओमफ्राय सार बे आसाम फिजिकेल एकाडेमि सारमोननि थाखाय बहुत गोजोननाय थाबाय मानो होनबा सारमोन नङामोन आं बेबायदियाव माबायामोन सहैयामोन बेनि थाखाय सारमोनखौ बहुत गोजोननाय होबाय आरो आंनि गोसो गोरबोजों नोंथाङा बेसेबां सान ट्रेनिं लायामोन बे एकाडेमियाव आङो मास मोननैसो लादों रिटेननि थाखाय मानो होनोबा आङो न'आव एसे माबानि थाखाय लानो हायाखै बे रिटेननि थाखाय क्लास लाफैनायनि थाखाय आंनि बहुत गोजोननाय थाबाय सारमोनखौ मानो होनोबा सारनि फोरोंनाया ओरैबायदि गोसोआव हाबखायो ओंखायनो बहुत गोजोननाय होनाय जाबाय सारखौ जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव थांनो गोसो बिथांमोनखौ मा खावलायगोन नोंथाङा दिनैनि समाव जाय लाइमोनफ्रा बिदियाव गोसो दङबा गोसो गुदुंबा आसाम फिजिकेल एकाडेमिखौ जइन लानो हागोन आरोना मानो होनबा आसाम फिजिकेल एकाडेमिया ओरैबायदि सुबिदा होयो मानो होनबा फरायनाय मानाय जेखौ फोरोङो बेखौनो फैलायबाय थायो आरो मानो होनबा फोरोंनाया मोजां जायो ओंखायनो ओरैनो थास्लायस्लाय बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव लाफैब्लानो जायो आरो फिजिकेलजों लोगोसे रिटेनबो फिजिकेलजों लोगोसे रिटेनबो फोरोङो जाय गोसो गुदुं दं बेखौ आसाम फिजिकेलाव लाफैनो बुंनाय जाबाय आङो